তিনি जों 27 कल्याणपुर प्रमोद नगर विधानसभानि बिसिंखौ खबजा प्रेम सिंह उरां बिसि मानिक चंद्र पारानि नरक जत साइमानो नुखना मिया सारिखौ अर जोंनि खरक नै जारायबोसा गायनै परिबारनि जोंनि ताकु तामसिं हामनि मदन देबबर्मा तै कैसे ताकु राजु देबबर्मा बरकनि खरक नैनि बोसा असंजानाय याकरि नाका कामंगै खरकजा बरकनि बिजनेस जानानै थांथिनिव खरकजा बरक गोनां ना थांथिनिव कि तै खरक नैनि नुखुंनि अन्धकार माने आन्द्रा गुन्द्रां थानाय बरन खरक नैनि बोसा थैखानाय आबो बेलायखै वाना मासिंजा बेलायखै सेलें मासिंजा अर कायसे हासिंनि क्वार्ट ख्लायजाका अ आ जागाव जेराय रकबा गथुक नखांगाबा हासिंजा बुलंगाबा जेराय रकबा थांनाय थाङै थङै गया फियाबा आबनो एमन बाबे बरं निरबता खाय स्रिं स्रिं गे तंखा हैमाने हागे तंखा जे ताबु पर्यन्त बुंनो फेमिलि फाय खाचां मारि फेनाय फैया जे अ हासिंनि बिजनेस खायनाय हंगे अ बाहायरो खायै दिनि जिनि खरकनि नुखुंनि आन्द्रा गुन्द्राङै थाङो खरकनि साजाला बङो कमाय थाङा आबनो खोनावै जों दिनि वाव दैसारांजागो गाजा प्रोग्रामाव थांमानि लामाव खोनागांगानो बोखा दंमालि आं ताय आंनि ब्लक प्रेसिडेन्ट दं आंनि PWF सेन्ट्रेल कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट काजल रुपिनि जिनि नायसा जिनि भाइस प्रेसिडेन्ट दुर्गा प्रेसिडेन्ट ब्लक प्रेसिडेन्ट दं ताय अरनि बिसि भाइस चेयारमेन जिनि ताकुबसं जत्त अ गामिनि बररक जों बरक बाय मालायनानि बागै आव बिनि बोसा असंजानाय याकर थां थैथामाथा जों ताय फेरब्रि मालि हायपानो बरकनो जों बबाहायके खाचां माया फरिमान ताय बबाहाय बुदिरिमान कारण निनि बिजनेस जानानि बागै आनि बोसा थै थानाय खरं नै नुखुंनि बोसा कमाय थानाय आबोथ बेलायखै वाना मासिंजा जों खरकजा बोसा बानानि हिंगाय जे बुमांनाय रक सायमानो 9 मास बहगसन बुसा कष्ट खाय बहगसुवै बन बावै बुसिनानि अखुरिनि बोसा जों थै थांजागो आबो कुनु मते बोखा मानिनानै माया बोखा बेलायखैनो योगो आबुनि बागै आं अबनो न कन्डेम खायो या खायबा बेलायखै सेलेंगो ताय जों अबनि बागै जों प्रतिबाद खायो ओ जे हासिंजा आरो खुरजाकमानि हासिंजा आरो नितलांजाकमानि आबनो बदमा खायनाय खाया हंकाय जों आबनि सभा चलिनाय जों आबनि बागै आन्दोलन खालायनाय प्रतिबाद खालायनाय कारण निनि बिजनेस चलिनायनि बागै खायदि ननो बिजनेस खायनायनि माना खाया फियाबा गामि आमचाइनि साराय खनाय रकनि सेब सातनो नायतुगैनो गामिनि साराय रकबा बानचि थुन बरक जाहाते आबो आय किनाते बाउन्डारि रि साराय रक आरो थाङै थुंगे तिकिनि गाहाम गाय खायगां बेखौनो आबो दिन लाखनो फियाबा तिनि साराय थै थांगा खरंनि नुखुंनि बोसा हारिगा दिन बोसा जुदि थैगांगा नों बाहाय मा अयनाय न आबो केबो निनि बरक आनि बरक करि किन्तु बा जों आबुनि बागै प्रतिबाद खायो जों आबुनि बागै कन्डेम खायो आबुनि बागै नाय तंनाय जत्त लुकरकना आं कयो बरक बेलायखै करिजा नुखुं बेलायखै मासाया मानैनिया बिसिङसे बंनि बोसा कमाजागो दिनि बोसा थै थाङो बंनि नुखुङाव बबाहाय दखना अ बुमा मांनै अ बुफा खरंनि